Please आंखौ हेल्प खालाम आंखौ बेयाव सासे गाज्रि मानसिया होसोबाय दंमोन आच्छा एथ' मोनायावलाय माथो खालामफैदोंलाय आं बेयाव आंनि आफाखौसो नागिरै फैदोंमोन नाथाय लामा ससेयावनो आं मानसि गाज्रिखौ लोगो मोनबायना बिसोर आंखौ होसोगासिनो बैथिंजाय बा हिर'बो दंलाय नामा माथो Please help me बाबु आंनि नोजोरासो सिगाङाव गोग्लैदोंमोन आरोना नोंलाय अबेनिफ्राय फैखोब्रा जारु सना बेवहाय आंनो दंखायो माथो आरोना बेखिनिखौ सोरबा बासिनो हाबावगोन आंनिथ' हेन्डसाम दंखायो नोंनि सेराव थ' जारु नोंखौ लानानै थांनि आं नोंनो बे हिन्जावखौ नांगौ ओंथ' र' दे होमबालाय लाना थांदो आरे बा समाजदारथ' माथो मानसियालाय दे थांदो हनै मा बुंलाबायदों नों बेफोरखौ फैदोलै जारु थांनोसै I'm sorry बिनानाव दिनैनिफ्राय बेबायदि खालामला आङो आरो बेफोरबायदि खालामनो लाजिनाय मोनासै नोङो मा नोंनि बिनानावखौ सोरबा बेफोरबायदि खालामबा माबायदि मोनगौमोन नोङो साला जागोन दे बिनानाव दिनैनिफ्राय आं बिदि खालामथारला फंबाया गोसा दल दामथारबायलै आंखौ निमाहालै बिनानाव निमाहा आरो बेबायदि दा खालामखासै नोङो मिथिबायना नङाब्ला पुलिसनोसो हरबावगोन एबारे जागोन दे आयु बेफोरबायदि खायसे मानसि गाज्रिनि थाखायनो जेरावबो ओंखारनोनो हाला नोंथ' ओमफ्राय मिथिखायोना बेबायदि मोनानि समावलाय मानोथो हारसिं ओंखारबोनांगौ जाखो मा खालामनो आफाया साननै जानोसै न'आवनो फैयाखै दाबो दा बेखौनो दस्रा गामिथिं थांबाय बायदि सानदोंमोन आङो ओमफ्राय गैया नायजोब्बाय जेथिंबो गैया जुमाय मोनामदों जे जुमाय जौ मोनामबाय खोमालै आङो ओमफ्रायथ' थेंक इउ स' माच दिनै नों गैयाब्लाथ' आरो आं मा जागौमोनथाय सोरबा लोगो सासे लानानै फैबानोथ' जायोमोन ना दोनलांनि आं ओमफ्राय दिनै एसे लोंदोंलै आं दाना सोर सासेजों रायलायजेनबावनो जाखो दिनै ओजों सासेजों रायलायोबा सासेया रागा जोङो आरो सासेजों रायलायोब्ला सासेया रागा जोङो नाथायथ' आरो मा होनबावनो अब्लाबोथ' सानैबो गथ'आनो आंलाय आबा सानखौ एसे बुजिगोन सानदोंमोन बेखायनो बेजों रायलायग्रोदोंमोन आङो दा ओंखारलांबायसो बेबो आरो मेहेराथ' दे दा जिबायदि अबस्थायाव दङ बेखौथ' आरो मा होनबावनो ओमफ्राय आंसो दा ओरै जानो जाबाय सिरि बाबा साना फन हरदोंमोन फन हमबाय नोंनिखौ गैयाहाय एमि अबावलाय हमनो रागा जोंनानै दंमोन ना हमासै फनखौनो आंबो मेहेरनावबो हरदोंमोन गैया माथो आंनिखौबो हमा आरो बाबा सानावबो हरबाय बेबो हमा दा सानैबो बहाथो थांमारखो आंनि फिसाला आबा साना बेफोरबायदि रागा जोङामोनहाय आंखौ मिथिबायना नाथाय मेहेर फैनानै मेहेरखौ बेबायदि बुंनायनि जि रागा जोंबायहाय दा आंबोथ' रावखौबो माइदाव जुजाय खालामा नङाना उन्दै मानसि सानैखौबो समानैनो मोनखायो आङो ना बेखौ बारा ना बेखौ खम अब्लाबो बुजियासैनो दा माथो हनै दे नों सिन्था खालामनाङा सोरबा लोगोफोरनाव दंहैयो दां आरोथ' मेहेरखौबो सिन्था खालामनाङा बेनाथ' बेबायदिनो थांलाबायखायोना बबावबा आरो जुमायफोरसो लोंहैलायबाय नामा बेहा ओरैनो बेना बेबायदि हुदा दंखायो बेफोरनोथ' गाज्रि बेफोरनिफ्राय गोजानाव दोननो सानो आङो बिसोरखौ मेहेरखौबो एकदम लाइनाव लाबोथारगोन आं जेरैखि जायाबाबो दे जेसे हायो नाजाब्लानो जाबाय बे आंखौ बिमा सानामालाय माथो जादो आंथ' सानोना जायखिजाया सोरांनिनो फिसा नालाय आंनि फिसा दा बिमाया थांदों जेलाव अब्लाबो मोजाङाव फैथों होननानैसो आं बेवहाय थाबाय थाथों होन्दोंमोन ओमफ्रायथ' आंहाबो पुलिस स्टेसनाव एसे खामानि दङ मायबा साइन खालामनांगौ ना मा होनो बेहाय लिंहरदों दा थांना फैनोसै आं दे थांबानो जाबाय माबाफोर उसुबिदा जायोबा बुंबानो जाबाय मेहेरखौ माबोरै फैनो होखो आया जायखौ आं एसेबो सैखाया ओमफ्रायथ' आंनि फंबाय जानोनो हाया बियो बिदि सानखोबो बोरै आया मेहेरखौ आं गनायगोन माब्लाबाबो जानो हाया बियो बे थाबाथाय थाङा माथो आं न'आव एथ' मोजां थांदोंमोन ना आङो बेबायदिसो नुहैबाय दाना
बिमा फिसा गारजिना मोनथिखायोना आयाबो माबोरै दोननो हाखो बेखौ दा माया खनसे खाथारा आङो आरो मेहेरखौ गनायनो मोजां जादों थानायाव लांजादों बेखौ लायामोनबाथ' बिदि जानाय नङामोन ना आफा हिनजाव सानै लाग्राब्ला नोंबो रावनिबो फनखौनो हमा आङो जेला गोसो जायो अब्लासो थांगोन आं आइ न'आव नाङालै मेहेरखौ आंनो जोंनि फेमिलियाव ओमफ्रायथ' नोंथ' आंखौल' अनोमोन ना मेहेरखौलाय माब्लानिफ्राय अनखो नोङो माब्लानिफ्राय मोनसे बावखायाखै दा आङो जानानै थांनायफोरखौ माबोरैथो बेबायदि हमजाखो आब' दा मा होनबावनो गासैबो जुरिनि थाखायनो जादों बेफोरो बेनो आंखौ प्लेन खालामनानै फाव फान्दायनानै आंखौ बेबायदि खानासिम हरबाय ओमफ्रायथ' नै राजा खोनासं नों जेरैखि जाबाबो आंखौ बेनिफ्राय बहननो नाजाथार रायलायखाबायमोन आं मानसिजों दा बेखौनो नाजागासिनो नोंखौ बाहेरायाव बरननो जेनथेन जेरैखि जायाबाबो आंखौ बे सोनि जेलनिफ्राय बरनथारदो आगै दे सिन्था खालामनाङा आब' आं नाजागासिनो ना गासैबो माबाहाय आंनि मानसिफोराबो हमजाबायना बिसोरबो मा खिन्थाखो आरोथ' बैयाव आं गासिबो रेडि खालामखाजोब्बायमोन आंनि प्लेनिंआबो साक्सेसफुल जाखाथारनोसैमोन माबोरैथो बेबायदि जानो मोनखो आब' बे जुरिया सैथान ना आरो लोगोसे बे बुरियाबो मायबा मोनसे खालामना जेनथेन जुरिया सफैबायना राजा नोंनो आंखौ बेनिफ्राय बरनथारदो आरो नङाबा मा जाबावगोन आङो दिनै आं जेने थेनेबाबो बरनथारगोन नोंखौ बेनिफ्राय जुरियासो जेलाव थानांगौमोन नोंसो बेबायदि फैबाय बेनोथ' दाथ' आरो बांद्राय गोबाव जायोब्ला बिसोर आंखौ जेलावसो हरसिगोन बेखायनो थाबैनो मा रायलायनांगौ मा खालामनांगौ थाबैनो रायलायदो ओमफ्राय मेहेरा न'आव गैया आब' जुरिमोनावसो दंहैयोमोन मानो हगार हरनांगौ बिसिनावलाय बे मिन्थिखाया नामा जुरिखौ नोंसोरो जेनथेनबाबो न'आव लिंहरनानै ला औ दाथ' बे आंखौ रागा जोंनो हागौ नाथाय अब्लाबो नोंसोर बुजाय सोमजायनो न'आवनो दोन बेखौ बे जुरिखौनो मिथिबायना जुरिखौनो माबा मोनसे खालामथारदो बेनोथ' गासिबो मेन जाहोनानै बेनोना जागोन दे आब' रायलायनायनि समा जोब्बाय बास थुदो र' मेदामजि एसे दसेल'बाव आरे अबाव दसे टाइमा जोब्बाय फै बेबायदि टाइमाव बिदि रायलायबाय थानो मोनो नामा राजा आंखौ बिनिफ्राय बरननो नाजाथार थाबैनो माबा मोनसे खालामथार मिथिबायना हो आरो हाबा मेहेरखौ न'आव लाबोनानै लाफै दा गाबोनाव खिसि मोनबावगोन मिथिबायना दानाथ' मुस्किल जाबायना केसाबोथ' आरो गिदिरानो जाखासिगोन जुरियासो थानांगौमोन जेलाव आब'आसो बिदि फैनांबाय मामाय मेहेराबा बहा थांखो आंथ' आरो जुरिमोनाव थाङाना जेरैखि जाया आब'खौथ' बेनिफ्राय लांखाथारनांगोन दा मुलि मोनसे जाबावनांगौमोन ओमफ्राय दिनै डक्टर फैयोनो नों थाबखौनो हामाना दादि ओंखायनो नों मुलि गोखा गोखाखौनो जाबाय थानांबाय हे माथो बम सोलाबावबाय आबा नोङो दाख्लैनि दंबावोमोन आंनाव ओमफ्रायथ' फुजाया जोब्बायना ओंखायनो बिदिजों गेलेनाङा हारसिं मिथिबाय बोरैबा आखाइफ्राव बेरबा मा जागोन नों बोरैबा सावनानै लाफ्लाङोबा आरो दा सावखा मिथिबाय बमखौ नङाबा गथ' एक्सिडेन्ट जागोनबो मोखांफ्राव बेद्देर जायोब्ला आखाइफ्राव बेद्देर जायोबा मा जागोन नोंहासो डिस्टार्ब जाबाय खोमा न' सोरां र' दा जुरिखौ थिनहरनोसै आङो एसे खामानि मावदोंमोन नालाय बियो ओमफ्राय नोंनो मुलि होफैग्रानो थिननायखाय होफैदोंमोन आङो आयौ हामा बेथासना बेफोरबायदि बुंनो दादिखौ हामगौ बिदि बुंनो गिदिर मानसिखौ बिदि बुंनो हामा नङाना Come on, say sorry to Daddy. I'm sorry, आयै आं दिनैनिफ्राय बिदि बुंला ओमफ्राय नों बेयावनो थाथ'नो ना आंजों थांनो फैद' थांनोसैबा बेयावनो थाथ'गोन आयै डिस्टार्ब खालामलाथ' गुड बय आबा आरो बिदि डिस्टार्ब दा खालामसै दे दावरावबो खालामनो जलाथ' दादि आं सरि दे थाथ' होमबालाय बेयावनो आयाबो थांजाबाय दादि नों बम दानायखौ नायनो दाख्लै जोंहा बेसेबा बुरजानो सावखादों मोनसेल'सैसो बेखौ गावखागोन आङो जोंजाबाय बेखौ थिउ दालनोसै आङो बमा गोलैसिगोन दादि बापरे माझा खाना मानसिखौ बेबायदि गावा गथ'आ खेबसेनो खर' मिदिंजोब्बाय माथो बेल थायखाबायलै
माने गथ'आ उरायनोसैमोन आरो आंखौ बाबरे बासिबाय आरो आङो नोंनि थाखायनो मोनथिबायना गथ'आ मा जागौमोन आं बेरोबा मा जागौमोन देनाय मानसिनाव बिदि गारदेरा नङाना बेथा मा दुस्थ'लै दानि गथ'फ्राबो मा होनो आरोना बे फ्रुनसो होनबावदोंलै बियो माखौ नायबाय थागोन नों रायलायदोंथ' र' आङो दाथ' ओमफ्राय रायलायबायना राजा रायलायनोखौलाय मानो रोङा जानो देनाय आजा मा जायामोन सोरजोंथो रायलायबाय थाखो बे आजावन्दियालाय आदा जायख्लं